नोंथांमोननि स्टाफ नोंथांखौ लानानै ओरैनो साबेसेसो दं? जोंनावहाय गासै 14 जन दङ। 14 दा बेवहाय सासे 4th ग्रेड दङ। बे समाव नोंथांमोननो संकं UN एकाडेमि बे बर' बिजों बे बर' बिजोंनि सायाव नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे खोथा फोरमायनो नागिरदों। जों गोबां जायगायाव गोबां बर' बिजों बर' राव हारिमु फोथांनायनि थाखाय बर' बिजोंखौ जों गामि गामि ओनसोल ओनसोल बर'नि माहारियारि आफादफ्रा बे स्कुलफोरखौ खुलिनानै बर'नि राव हारिमु थांना थानायनि थाखाय गोबां खामानि मावबोनायखौ जों नुदों। दा बेयाव बे बिजों फोथांनायाव गुबैयै बिनि फोरोंगिरिफोरनि गिदिर बिबान थायो आरो बै बिबानफ्रा हयथ' गोबां बिथांमोना सेक्रिफाइस खालामनो गोनां जायो खस्थ'नि गेजेरजों बिबान होनायखौ बिथांमोना मावफुंनो गोनां जायो। दा बेफोरखौ बारनानै बिथांमोना बोरै सौसिबोदों जोंनि संकं तिनालि UN एकाडेमिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा आंनि खाथियाव दं। आं बिथांजों एसे सावरायगोन बे स्कुला माला गायसनजादोंमोन आरो गायसन गिबि समाव बेसेबां फरायसा फरायसुलि दङमोन थारैनो बेखौ गेबेङै नैबे समाव फोरमायनो हागोन। बेनि सिगां सिगां बे फरायसालिनि थासारिफोरखौ सोरगिदिं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय। थारैनो बे परिबेक दासिम नैबे अबस्थायाव बेसिम मोनफैबाय। थारैनो इयुनाव बियो बिनिख्रुइ साबसिन हामसिन जागोन बेखौ बयबो आसा खालामदों। दा बे समाव बिनि फोरोंगिरिफ्रा साबैसे दं आरो बे फोरोंगिरि बिथांमोना माबायदिहाय बे फरायसालियाव बिथांमोना बाहागो लादों आरो माबायदिहै बिथांमोना बे फरायसालिखौ फोथांना लाखिनायाव गोसो होदों बिनि सायाव गाहाय फोरोंगिरिया आंनि खाथियाव दं। बिथांजों जों एसे बाथ्रा सावरायनो नाजागोन। गिबि गिबियावनो अरुण ब्रह्म चेनेलाव बरायबाय। गिबियाव सारनि नामखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। आंनि मुङा ओरैनो थुलुंगा बसुमतारी। आरो बे फरायसालिखौ ओरैनो बेसे सनाव गायसननाय जादोंमोन? 16 नभेम्बर 2018 खालि बे फरायसालिखौ गायसननाय जादोंमोन। गायसनजेननाय समाव ओरैनो फरायसाफ्रा गासै बेसेमोन आरो बेसे क्लासनिफ्राय बेयाव फार्स्ट गायसननाय जादोंमोन? गिबियाव जोङो LKG निफ्राय माने बिथराइनिफ्राय थाखो 10 सिमखौहाय जों जागायजेनदोंमोन। दा गिबि बोसोरावहाय जोंना गासै 42 फरायसाखौ जों लानानैहाय जागायजेनदोंमोन आरो। ओरैनो बे ओनसोला बेसेसो गुवार बर'फोर दं आरो बेसेसो बर' सुबुंफ्रा बेयाव बेसे गोजाननिफ्राय ओरैनो बेयाव फरायनो फैयो एसे आन्दाज थागोन? ओरैनोथ' गिबि समावथ' जों खाथि खालानियानो फैदोंमोन। दासिमाव एसे गोलाव समनि जायगानिफ्रायबो फैनाय जाहैबाय। जोंनि सिमेन्ट आनसलिकनि एसे बायजोनिफ्रायबो फैनाय जाबाय। जनायनिबो सासे गथ' दंफैयो दा। दिखियाजुलिनि गथ' दंफैयो। बेनिफ्राय ओरै सिडलिफोरनि दंफैयो। सिडलिनि सानैयानो दंफैयो। दा बिदिनो माने गोसारलांबाय थादों आरो। संकं UN एकाडेमियाबो गोबां जायगायाव मिथिसारनाय जादों। हमना ला दिखियाजुलि होनोबा जोंनि गासैबो भिउवारफ्रा मिथिखायो। सानजारि नोगोरनिफ्राय 200नि बारा गोजान माने 300नि खाथियाव गोलैयो आरो। दा 300 किल'मिटार गोजाननि आरो जनाय 40 किल'मिटार गोजाननि। होमबा नायदो बे संकं UN एकाडेमिया निस्सय माबा मोनसे गुन बा फरायसाफोरखौ माबा मोनसे गुन होनो हादों, सोलोंथाइ होनो हादों। बेखौ मोनसे फोरमान फोरोंगिरिफ्रा होदों आरो। दा बे समाव नोंथांमोना जे बेयाव दा बेसे थाखोसिम फरायसाफोर दङ? दासिमाव जोंना गिबियावथ' जों 6 थाखोसिम जागायदोंमोन। दा जोंना थाखो 10 सिम सौहैनो हानाय जाबाय। दा बिनिनो जों खेबनै मेट्रिकबो जोंनि फरायसालिनिफ्राय होखांनाय जाबाय। गिबि मेट्रिकआव साबैसेसो होजेननाय? गिबि खेब मेट्रिक होनायाव जोंना गासै 10 फरायसा होदोंमोन। ओमफ्राय बेयाव माबायदि रिजाल्ट लानो हादोंमोन? रिजाल्टआ खोब मोजां जायाखैबाबो गाज्रिद्राय जायाखै। मानोना गिबि हिसाबै जोंना फार्स्ट होजेननायावनो जोंना सासे फरायसाया स्टार मोनदोंमोन। सासे फरायसाया फार्स्ट डिभिसन जानो हादोंमोन आरो गुबुनफोरा सेकेन्ड डिभिसनावहाय उथ्रिसारनो हादोंमोन आरो। नेक्स्ट इयाराव होनाया थांनाय बोसोरनिया जोंना बेयाव गासै 9 साया होदोंमोन। 9 सायावहाय सानैया स्टार मोनदों। बेनिफ्राय 7 साया फार्स्ट डिभिसन मोनदों। 5 साया फार्स्ट डिभिसन ओमफ्राय सानैया सेकेन्ड डिभिसन मोनदों। माने 100 जौखोन्दो पास खालामनो हाबाय थानाय जादों। बे मोनसे नोंथांमोननि नाजानाय। जोंनि थांखियाथ' बेनो जे जों फरायसाफोरखौ लाबोनानै बोरैहाय गुन गोनां सोलोंथाइखौ होनानै दानि बादायारि मुगायाव बोरै खाब जाहैनो हागोन बिसोरो। दा बेखौहाय जोङो नोजोर बोनानै बिसोरखौ फोरोंबाय थानाय जायो। आरो दा नैबे देग्लाय 2024नि बा 25आव मेट्रिक जागोन। बिनि थाखाय साबैसे गथ'फ्रा देग्लायनि 24 आरो 25 सोलोंथाइ बोसोराव जोंना गासै 16 सा फरायसाफोर दङ जोंनि फरायसालिनिफ्राय।
दा बिसोरबो खोब खस्थ' खालामगासिनो दङ थ' दान मोननै दंबावो गेजेरावहाय दा बिसोरखौबो आंबो मा खालामदों खोब 15 दिनसोल' जादों बिसोरखौ आंनो लोगोआव लाफानानै आंनो नोजोर होबाय थादों मानोना जोंनि गामियारि ओनसोलाव बिसोरनि बिजाब फरायनाय बा गारजेनफोरा मोजाङै डिउटि होनो हाया नोजोर होनो हाया बेखायनो आंनो बिसोरखौहाय लाबोनानै बेयाव फरायसालियावनो जमा दोनफैयो जाहाथे फैबाय थानाय बे आनजादावहाय जाहाथे मोजाङै मोजां उथ्रिजोबलांनो हायो। नोंथाङा होमबा गार्जेननिख्रुइ बांसिन फरायसाफोरखौ मोजां खालामनो नाजानाय दं माने इयुन जोलैया जाहाथे मोजां जायो दा नोंथांनि साननाय जोबोद मोनसे बाख्नायथाव मानो होनबा गावनि हयथ' बेबायदि फरायसालिनिफ्राय नोंथाङा गोबां रां मोनाब्लाबो फरायसा फरायसुलिफोरनि इयुनखौ नोजोर होनानै बेबायदि खस्थ' खालामदों जानो हागौ। जोंना बिनोसै आरो जोंनि साननाय हनाया फोरोंगिरिफ्राबो कपारेसन दंखायो हेफाजाब होलायखायो जोंथ' मा बेसेबां दरमा मोनो माने सासेयावहाय 5,500 बिदिया गोलैयो अब्लाबो जों माने गथ'फोरनि इयुनखौ नायनानै जों सेक्रिफाइस खालामनो ओंखारबोखानाय आरोखि दासिम जों मोजाङैनो दङ। ओमफ्राय नोंथाङा बेयाव नोंथांमोननि स्टाफ नोंथांखौ लानानै ओरैनो साबेसेसो दं? जोंनावहाय गासै 14 जन दङ दा बेवहाय सासे 4th ग्रेड दङ दा BSc आव 3 दङ ओमफ्राय गासिबो BA पासआनो दंफ्रामजोबो आरो जागायजेननायनिफ्रायनो गासैबो जों खौसेनो दं दासिम। दा नोंथांमोननि फरायसालिखौ लानानै मालाबा गारजेनफ्रा मालाबा नासयनाय मुगैनाय जे थासारिफोरखौ लानानै हयथ' नोंथांमोननि आखायाव गैया बे मोजां लुनाय समायना खालाम गुबुन जे प्राइभेट स्कुल बा गावनि स्कुलफोर थायो बिथांमोननि थासारिफ्रा गोबां आलादा रोखोम दिनैनि मुगायाव बे मुगायाव स्टेन्डार्डखौ बांसिन नागिरो दा बे हिसाबै नोंथांनाव माबाफोर बुंनांगौ थागोन नामा दा गारजेनफोरखौबो? गारजेनफोरनिफ्रायथ' जेबो कमप्लेन फैया फैनायाव खिन्थु बिसोरबो लुबैयो फरायसालिया मोजां जानांगौ नाथाय रां रुफानि आंखालाव जों बेखौ मावजोबनो हायाखै दा जि खुंथाइ गोहोआव दं बिथांमोना थांनाय बोसोरावसो गंसे बिल्डिं हरदों दा बिदिनो बिसोरबो खोथा होदों लासै लासैनो माने फरायसालिखौहाय मोजाङै आपग्रेड खालामनानै होनाय जागोन होननानै दा जों बायला जिलाब्लाबो जों सोलोंथाइखौ खिन्थु जिबायदि जानांगौ जों बेखौहाय होलांगोन मानोना बुंनाय दङना हाब्रु बारियावसो थब्ल बिबारा बारो होननाया थिग बेबायदि रोखोमनि जों हाबाफारिखौ साननानैहाय मावो आरो। थारैनो बेफोर बाथ्राखौ सासे सैथो आरो समाज सिबिनो बा सुबुं सम्पद बानायनो नागिरनाय सुबुंनावसो बैफोरबायदि रावा फैयो आरो सानस्रिया फैयो मानो होनबा थब्ल बिबारा हाब्रुआव बारो बे उदाहरनखौ गोबां सुबुंफ्रा होनो हागौ नाथाय सासे फोरोंगिरि प्राइभेट फोरोंगिरिफ्रा बा जोंनि UN एकाडेमिनि फोरोंगिरिफ्रा बैफोरबायदि गुनखौ लानानै बिथांमोना मोजां फरायसा बरहोनो थाखाय गावसोरखौ सेक्रिफाइस खालामनाय बेखौ जोङो बर' समाजाव नुबोबाय थादों दा नैबे संकं UN एकाडेमि थारैनो बे थासारिया बोसोरै एसे चेन्ज जाबोदों निस्सय जोङो बे संकं हालामनि रायजो राजाफ्रा बेयाव फरायसाफोरखौ थिसननानै गावनि फरायसाखौ इयुन समाव फैबाय थानाय समाव मोजां सासे सुबुं बानायनाय आरो बे सुबुं बानायनायजों लोगोसे नैबे UN एकाडेमिखौ बयबो अनसायनानै जाहाथे जोङो सबसे साबसिन स्कुल गंसे गायसननो हायोब्ला जोंनि थाखायबो मोजां नङा होमबा? दा नोंथाङा आरोबाव नोंथांनि गोसोनि साननायनिफ्राय बे स्कुलखौ लाना नोंनि जोबथा मिजिं नोंथाङा सासे बे ओनसोलनि हयथ' सांग्रां सुबुं जागोन रोंगौथि गोनां सुबुं जागोन बे हिसाबै बे ओनसोलनि थासारिया गोबां मोनसे गोजौद्रायाव थांनो हानाय ओनसोलबो नङा जास्ट आबादजों थांना थानाय रायजोफोर दा बे हिसाबै नोंथाङा माबाफोर खावलायगोन नामा माबाफोर बुंनो गोनां दं होनना सानो नामा बेखिनि बाथ्रायाव? जोंनि एरियाथ' ओरैनो गोग्लैसोखानायखा गासैबो जोथोनगिरिफ्रानो गारजेनफ्रानो माने आबाद मावनायजों सोलिजोबखानाय आरोखि दा बेवहाय जों रावखौबो फर्सबो खालामा बेखायनो जों फिसफोरखौबो एथ'मानि गुबुन फरायसालिजों रुजुनायाव एसे खम गोलैयो दा बे हिसाबैनो जोङो माने फिसखौ खम लादों होनब्लाबो जोङो माने जोंनि फोरोंनाय बे स्टाइल बेखौहाय जों दस्रा स्कुलावहाय जेरैबायदि फोरोंदों जों बेखौनो फोरोंगोन आरो जायफोरानाखि जोंखौ फोथायनानै जोंनि फरायसालियाव गावनि फिसाफोरखौ दोनफैदों जोंबो दा बेखौहाय जों माब्लाबा बिसोरखौ फेलें खालामनाय नङा बिसोरनि जि सिमां जि मिजिं लानानैहाय बे फरायसालियाव फैदों जों बिसोरनि सिमांखौहाय जेसे हायो एसे जाफुंहोनायावहाय जों जुजिगोन हास्थायगोन बे आरो। गोजोननाय थाबाय बेखिनि सम होनायनि थाखाय संकं UN एकाडेमिनि गाहाय फोरोंगिरि नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बे समाव बिथांमोनाव बहुद सेक्रिफाइस थायो जाय बिथांमोना सानसे सम नङा बोसोर जेब्लासिम बिथांनि समा बारगोन अब्लासिम खुनु मिजिं लानो हाया बेजों जे नों गारि गुरा बायगोन बेजों जे नोंथाङा बिल्डिं बांला लुगोन बिथांनि भबिसतखौ समाजनि थाखाय होदों
आरो समाजनि थाखाय बावदों बिसोरखौ जों साफा साफा सुबुं सम्पद सोरजिगिरि हिसाबै जों मान होनांगोन फोरोंगिरि बिथांमोनखौ थारैनो जों बेखिनि भिडिअखौ बानायनायनि गुबै उद्देশ্যआ बेनोमोन जोंनि साफा साफा फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि प्राइभेट फरायसालिनि फोरोंगिरिफोरनाव मोनसे बुंनो गोनां बाथ्रा थायो आरो जों मिथिनो गोनां बाथ्राबो थायो बेखायनो बे भिडिअखौ बानायनायनि उद्देশ্যखौ बेखौनो होननानै साननानै आं नोंथांमोननो आरो आं बुजिनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन गोजोन्थों अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों।